लाइमोनफ्रा बाइक सलायथिंनाय दाम गोसानि मबाइल बिथिंनाय जौ लोंथिंनाय जों बेफोर थासारिखौ नुनो मोनो। दा बिनि थाखायनो गिबियावनो दिनैनि समावहाय जोङो बिमा बिफाफ्रानो गावबा गाव माने सांग्रां जाग्रोनो नांगोन। जे बिमा बिफाया सांग्रां जायोब्लासो बेफोरखौ जोङो होबथानो हागोन। बरगय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयैनो बरगय गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बरगय दख'रानि बेन्दोङाव थानाय बर' बिजों फरायनानै थांनाय 2024 मायथाइयाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसेनो थांनाय HS आनजादाव बड' एम.आइ. लानानै जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारबाय बिथांमोनखौबो बरायनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन। थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जेसेबांखिनि मेट्रिकआव सेथि थाखो उथ्रिसार जानो हाबाय बे फरायसाफोरा दिनै बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों जे बर' बिजों फरायनानै दिनैनि दिनावहाय जोंनि बर' फरायसाफ्रा गावबा गावखौनो साफा साफा राफोद फरायसा हिसाबै जोंनो दिन्थिनो हाबाय। दा बेखायनो आङो बुंगोन जे साफ्रोमबो फरायसा नोंथांमोना जायफ्रा दिनैनि दिनाव बर' बिजोङाव फरायगासिनो दं, नोंथांमोना रावबो गावखौनो गोनो गोथो खालामाबालासिनो बिजोंखौ जेबो उसुबिदा मोनाबालासिनो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै फरायबाय थानो नांगौ। जेब्ला नों फरायबाय थागोन अब्लानो नोंनि थांखिसिम सहैनो हागोन। दिनै गुबुन गुबुन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद आरो बेबायदिनो गावबागाव गामिफ्राव जोंनि बर' फरायसाफोरखौ जेबायदि बरायबाय दङ आरो बरायनायजों लोगोसे बेफोराव आलासिफोर लेंहरनानै जोंनि फरायसाफोरनो मोजां मोजां बाथ्रा बुंनाय। थारैनो फरायसाफोरा जुदि बे खोथा बाथ्राफोरखौ आरो बरायनायनि थाखाय थुलुंगाखौ लानानै आवगायलांबाय थायोब्ला निस्सय गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोनो हागोन। दा जायफोर फरायसाफ्रा दिनै बेवहाय बाहागो लाफैदों, दा जोंनि माखासे आलासिफ्रा फैनानै बेवहाय मोजां मोजां बिबुंथि लाखिलांबाय। दा बेफोर खोथाफोरखौ गोसोआव लानानै जों बयबो जुदि गोसो होनानै लेखा फरायोब्ला गावनि जिउखौ दैदेनलांबाय थायोब्ला जिउआव साफा साफा साक्सेसफुल सुबुं महरै गावबा गावखौनो गायसननो हागोन होननानै आं सानो। लेखा गोरों जानानै एबा गिदिर साख्रि लानानै ओनसोलनि थाखाय नायनाय, समाजनि थाखाय खामानि मावनाय, जाथिनि थाखाय खामानि मावनाय, बियो गावबा गावनि गोसोनि सानस्रिजों बियो सोमजिलांफायो। लेखा गोरों जायोब्लानो जे समाजनि खामानि मावनांगौ बा गेदेर साख्रि मावोबानो जे समाजनि थाखाय खामानि मावनांगौ बे सानस्रिया गावबा गावनि थैजों फैफानाय। दा बेखायनो सोरबा लेखा रोङाब्लाबो गोबाङा समाजनि थाखाय खामानि मावबाय दं, जाथिनि थाखाय खामानि मावबाय दं। थेवबाबो जोङो समाजनि साफा साफा सुबुं हिसाबै जोङो खावलायगोन जायफोर सुबुंफ्रा दिनै लेखा गोरों जालांबाय, जायफोर सुबुंफ्रा दिनै लेखा गोरों जानानै गेदेर गेदेर साख्रि मावबाय, बिथांमोनाबो बयबो जुदि जातियाव समाजाव बिहोमा होयोब्ला इयुननि समाव जोंनि बर' जातिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानायाव, गोग्गो हारि हिसाबै दानायाव थारैनो मोजां बिहोमा जागोन होननानै आं आसा खालामो। बाइक सालायनाय, मबाइल बिनाय, ड्राग्स जानाय बेयो दिनैनि दिनावथ' गोदान बाथ्रा नंला जाहैबाय आरो गोदानै बुंबाय थानांगौबो दं होननानै आं सानाखै। मानोना गुबुन गुबुन समाव आंजों लोगोसेनो जायफ्रा बेफोरनि सायाव सांग्रांथि होबोदों, गोबां बाथ्रा बुंबोदों आरो मोनफ्रोमबो मेल मिटिंफ्राव बेबायदि मिटिंफ्राव फैयोब्ला बेफोर खोथाखौनो बुंबाय थानाय जायो। नाथाय थेवबाबो जोङो जोंनि गेजेरावहाय दासिमबो बेखौ आबुङै जों फोजोबस्रांनो हायाखै। मानोना दाबो जोंनि लाइमोनफ्रा बाइक सलायथिंनाय, दाम गोसानि मबाइल बिथिंनाय, जौ लोंथिंनाय जों बेफोर थासारिखौ नुनो मोनो। दा बिनि थाखायनो गिबियावनो दिनैनि समावहाय जोङो बिमा बिफाफ्रानो गावबा गाव माने सांग्रां जाग्रोनो नांगोन। जे बिमा बिफाया सांग्रां जायोब्लासो बेफोरखौ जोङो होबथानो हागोन। दा बेखायनो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'नि सायाव मोजां नलेज थानो नांगोन, मोजां गियान थानो नांगोन जे गावनि गथ'आ एक्सुवेलि माबायदि मा, गावनि गथ'आ मा सानमारो, गावनि गथ'नो बाइकखौ होयोब्ला मा जागोन, गावनि गथ'नो मबाइल होयोबा मा जागोन, गावनि गथ'आ बाइक मबाइल लानानै बायजोआव ओंखारलांनानै मा मा खामानि मावहैयो, मा जाहोयो, मा लोंहोयो,
बिनि सायाव बिमा बिफाफ्रा गियान थानो नांगोन। खिन्थु दिनैनि दिनाव जों बिमा बिफाफोरखौ बिनि सायाव गियान थानायखौ नुवाखै आरो बेफोरनि थाखाय गावबा गावनि गथ'खौ उदिस लानायबो नुवाखै, जायनि थाखाय बेफोर थासारिया जोंनि गेजेराव खमायनायनि सोलायै बांबोबाय थानायखौ आं नुनो मोनदों। दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफा नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे बिमा बिफाया जेब्लासिम नाजाया, बिमा बिफाफ्रा जेब्लासिम कनसियास जाया, अब्लासिमहालागै जों रावबो सुबुङा बेफोर खोथाखौ बुंनानै होबथानो हानाय नङा। दा बेखायनो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ बिनिफ्राय रैखाथि होनांगौनि थाखाय बा बिनिफ्राय होबथानांगौनि थाखाय गावबा गावनो सांग्रां जानांगौ। गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।